थांनाय किछुदिन सिगां शिलंगो जे जोंनि महाराजा पातालकन्या फ्राय किछु आइन पिकिनि सेसन एक्टिक्टर बरफ थांनायाखौ जे आलाइन संनाय माने बा अंलाय खानाय जों माने अबनति जोंथ' कोनो सानानै करै ओमपानो जों साना नायना थाबो जेखुनु संगठन बा जेखुनु राजनीति जेखुनु जराव अबहाय आलोचना खालामनो आलाइन संनाय मानो जत महाजत अबहाय नायनाय बुंनायथं आबो बायदिनो कोनो अंनानै करै जों आईपीएफ नि नाहारमुं डिपार्टमेन्ट हाथाय दखानाव थांनानै बागै दाबो बर' जेखुनु सिवा हाथाय दखानाव थांनानै बागै एकमात्र आईपीएफ नि नाहारमुं आबोनो जतनोसै सुप्रीम जतन साइ परियो आबन बागै जों आईपीएफ सब आलाइन संनाय थांनि थां आबोनो तेखै जों फुवान सयावै दिन आइडियोलॉजी डिपार्टमेन्ट नामनो समजाखै थैलायो आबन बागै बर' जे बाबा हे आलाइन संनाय दामनते थानसांनाय बा आलाइन संनाय आबो बांनि बेपार दा जों दिनै मते जों डिपार्टमेन्ट नाहारियाखै जों संजाखै फैयो एबं संजाखै बेलायनो हामबाय थांनाय 2 तारिख अक्ट'बर 2020 कमलंगो जों कैसा दिन आईपीएफ नि सेंट्रल कार्यकर्ता कमिटि बैठक आसुखा आ बैठकआव जों अबन वानसुक लायखा फाइ थांनाय इलेक्शन टीटी एडिशन जनरल इलेक्शन ओ इलेक्शन आईपीएफ बीजेपी बाय सालायै दिन मत सीट शेयरिंग उनखालिबो जों दुखानि मत उनिया गाय जों जे सानमासो बरफ जे आगिरना हानाय कग्रमासो जों माया गाय आईपीएफ साइसुं न जों एडिसो कन्टेस्ट खायनाय 28 सीट न आईपीएफ साइसुं एকক जों कन्टेस्ट खायनायनि बागै जों डिसिसन लायो